एनडिएफबि फाउन्डार गायसनगिरि मानगोनां रन्जन दैमारि सारजों लोगोसे जोबथेसालियाव थानाय बै एनडिएफबि जोहोलाव जोहोलावजोफोरखौ मानगोनां हाग्रामा महिलारि सारा सानसे बेलासे उदां खालामजोबनायनि बाथ्रा बुंदों। उदां खालामजोबनो हाग्रोथों। बेनि उनावहाय बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव मोनसे पलिटिकेल पार्टिया सेव हांगार जालांगोन आरो बे पलिटिकेल पार्टिया माबे मोनसे पलिटिकेल पार्टिया जानो हागौ बे भिडिअनि कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव। जोंनि बिटिसिनि बारग' सिइएम मानगोनां प्रमद बर' बिथांनि बुंनाय मोनसे बाथ्रा आरो बे बाथ्राखौ लानानै बे भिडिअनि गेजेरजों फंनैसो बाथ्रा बुंलांनो नाजागोन। दा गिबियावनो साफ्रोमबो मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनखौ फिन खनसेबाव खुलुमनायजों लोगोसे आंनि नैबे गोदान भिडिअ बरायना लाग्रोनाय जाबाय। मानगोनां प्रमद बर' बिथाङा थांनाय 2020-27 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव आगान होजेनो। जों बर' हारिनि बिखायाव जालांनाय दुखुनि जारिमिननि बाथ्राफोरखौ रायखां गावनि पलिटिकेल क्रेडिट लानो नाजाबोनाय आरो गावनि पलिटिकेल पार्टिनि पलिटिकेल क्रेडिट लानो नाजाबोनाय माखासे नुथायखौबो जों नुनो मोनबाय थादों आरो दिनैसिमबो जों नुनो मोनदों। जेराव थांनाय 2025 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों मानगोनां प्रमद बर' बिथांखौ जों बुंनाय नुदोंमोन जे 2004, 2008, 2012 आरो 2014 मायथाइयाव गुबुन हारिजों जों बर' हारिया दानलाय सुलाय जालांनाय बा जेसेबांखिनि सहायथावनो हायै जाथायफोरा सोमजिलांदोंमोन। बै मोनफ्रोमबो बोसोराव जालांनाय जा दुखु गोनां जारिमिननि बाथ्रा आरो बे सोमजिलांनाय जालांनाय दुखु गोनां जारिमिननि बाथ्राखौ 17 इयार्स जोंनि बे बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायबोनाय मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ दुसिनानै पलिटिकेलि क्रेडिट लानानै बाथ्रा बुंनाय जों नुनो मोनदों। दिनै आदार स्टेटआव बा गुबुन हारिफोरखौ जों नुनो मोना गावसोरनि हारिनि गेजेराव सोमजिलांनाय दुखुनि जारिमिननि बाथ्राखौ रायखां गावजों गावनि गेजेराव पलिटिकेल क्रेडिट लानो नाजानानै बाथ्रा बुंलायबाय थानाय मिनिंलेस दान्थे बिदान्थे खालामबाय थानायखौ नाथाय जों नुनो मोनदों मानगोनां प्रमद बर' बिथांनि खुगानिफ्राय खोनानोबो मोनदों। नंगौना नङा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन? थांनाय 19 जानुवारि बे 2026 मायथाइनि 19 जानुवारि सानखालिनि मोनाबिलि समाव जाय साथाम बर' फिसाफोरखौ क'क्राझार कारिगाव ओनसोलाव आदिबासि सुबुंफोरा प्लेनिं खालामखानानै एटाक खालामदोंमोन आरो जायगायावनो सासे बर' फिसाखौ सिथारदोंमोन फुथारदोंमोन आरो सानै बर' फिसाया जेरैखि जाया गावबा गावनि जिउखौ रैखा खालामनानै क'क्राझार देहा फाहामसालियाव गावबा गावनि जिउजों जुजिनानै देहा फाहामथाय लाबाय थादों। बे खौरांखौ जों बयबो मिथिगौ आरो बे क'क्राझार कारिगाव ओनसोलाव सोमजिलांनाय जा दुखुनि सहायथावनो हायै जा मोनसे जाथाय बे जाथाय सोमजिखांनायनि उनावहाय बे जाथायजों सोमोन्दो लोब्बा लाखिनानै बाथ्रा बुङै पलिटिकेल क्रेडिट लानाय जों माखासे नुथायखौ नुनो मोनबाय दङ। बेजों लोगोसे मानगोनां प्रमद बर' बिथांखौ जों बुंनाय नुदों जों बर' हारिनि बै 34 बोसोर सिगां 35 बोसोर सिगां जाबायदि मोनसे गाज्रि थासारिमोन बे थासारिया जोंनि बिटिसि ओनसोलाव सोमजिफिनबाय होननानै। बै 34 बोसोर सिगां 35 बोसोर सिगां जों बर' हारिनि बिखायाव बे बिटिसि काउन्सिल बायदि मोनसे पलिटिकेल सिस्टेम दंमोन नामा आरो जुदि गैयाब्ला बे 34 बोसोर 35 बोसोर सिगां जालांनाय जा दुखुनि सहायथावनो हायै जारिमिननि बाथ्राफोरखौ रायखां जों बर' बिदा फंबायफोरनि गेजेराव गावजों गावनि गेजेराव बेफोरबायदि डार्टि पलिटिकेल इस्यु खालामनायनिफ्राय गोजानाव था। दुखुनि गारबोनाय बै जारिमिननि बाथ्राफोरखौ गावबा गावनि पलिटिकेल क्रेडिट लानो थाखाय रायखां जों बर' बिदा फंबायफोरखौ पलिटिकेलि डिभाइड एन्ड रुल गेम प्ले गेलेनायनिफ्राय गोजानाव था। दिनै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा मोजाङैनो मिथिगौ जे हरखाबै साडेनलि बेफोरबायदिनो जोङो गुबुन हारिनि एन्टि बर' एन्टि ट्राइबेल हारिनि गाज्रि खैसाराव जों गाब्र'नो गोनां जाबाय थानानै फैदों। बेनि आन्दोनि गुबै जाहोनखौ बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा मोजाङैनो मिथिगौ आरो जों बर' हारिया जेब्ला समसिमहालागै सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ जों सोरजिनानै लानो हायागौ मानि जानो हागौ बेफोरबायदि एन्टि बर' एन्टि ट्राइबेल हारिनि गाज्रि खैसारजों जों बर' फिसाफ्रा मोगा मोगि जानो गोनां जानानै फैबाय थागोन। जाय सुबुङा बा जाय लिडार्स बा दैदेनगिरिफ्रा लोरबां आखुनि गोरलै गोसोनि गावनिखौ मोनबानो गोजोनग्रा आरो गावनि मोननांगौ मोन्थायखौ मोननो थाखाय गुबुननियाव सोनारनानै खामानि मावग्रा बाथ्रा बुंग्रा
बै माखासे लोरबां आखुनि गावनिखौ मोनबानो गोजोनग्रा लिडार दैदेनगिरिफोरनि थाखायबो जोंनि बे माखासे सिस्टेमाव गुबुंले बारहावा सोमजिहोनो गुबुन हारिनि सुबुंफोरा अर्थात एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा खाबु मोनदों। जेराव जोङो जाय बाथ्राखौ बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों बुंनाय नुनामोन, नाथाय बे माखासे बाथ्राफोरखौ बै गारबोनाय बेसेबांबा गोलाव समनि दुखुनि जारिमिननि बाथ्राफोरखौ जाय जारिमिननि गेजेरजों हाजार हाजार बर' फिसाफोरा जोंनि बर' हारिखौ रैखा होनो थाखाय दावहा नांनानै दिनै जिउ फोजोबना थांबाय, जोंनि बर' हारिखौ दिनै रैखा होलांबाय। जेराव जों बर' हारिनि जारिमिनाव रोखा जों नुखायो जोंनि बर' हारिखौ रैखा खालामनो थांनानै 5,000निबो बांसिन बर' फिसाफ्रा गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ दिनैयो बावसोमलांबाय। जायनि थाखाय जों बर' हारिया नैबे दिनैनि स्टेजाव स्टेन्ड जानानै गसंथानानै थाफैनो हादों। बै 34 बोसोर 35 बोसोर सिगाङाव जालांनाय दुखुनि जारिमिननि बाथ्राखौ गावबागाव पलिटिकेल क्रेडिटनि थाखाय रायखांनानै पलिटिकेल इस्यु खालामबाय थायोब्ला बै 34 बोसोर 35 बोसोर सिगां जाय बर' फिसाफोरा जों बर' हारिनि थाखाय दावहा नांनानै मुंख्लं जालांदों, बैसोरनि बर' माहारिनि थाखाय मुंख्लं जालांनाय जा बेसेन जा गोथारथि बेखौसो मानहानि खालामनाय जागासिनो दङ। जेराव थांनाय 5 बोसोराव जों नुनो मोन्दों जों बर' माहारिनि बिफा मानाव गेदेर सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ बहाबा पलिटिकेल कनफारेन्सफोराव जौस्राङाव बहायनानै गोबां रोखोमनि गोबां बाथ्रा बुंनाय माखासे नुथायखौ जों नुनो मोन्दों। नाथाय 17 इयार्स मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्ट खुंनाय समाव माब्लाबाबो बर' माहारिनि बिफा मानाव गेदेर सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ माबेबा पलिटिकेल पार्टिनि कनफारेन्सआव मिथिङाव जौस्राङाव बसायनानै पलिटिकेल क्रेडिट लानायखौ जों नुफेराखै। मानगोनां प्रमद बर' नोंथांनिसिम आंनिफ्राय नैबे मोनसे सोंथि। बर' माहारिनि गोथार माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार सानस्रि सोदोमस्रिनि बिखायाव गसंनानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि सिगाङाव नैबे मोनसे बाथ्राखौ नोंथाङा बुंदोंमोन, गोसोआव दंना गैया? MLA MP जानो थाखाय बिटिसिनि चिफ EM GM जानो थाखाय रावनिबो गादिखौ सेनो थाखाय सोमावसाराखै। जेब्ला समसिमहालागै सेपारेट स्टेट बड'लेण्डआ जायागौमानि सोमावसारलांबाय थागोन। दिनैथ' सेपारेट स्टेट बड'लेण्ड जायाखै। सेपारेट स्टेट बड'लेण्ड जायागारा नोंथाङा माबोरैहाय BTR पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव आगान होफैखो आरो 5 बोसोर जोंनि बे बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायलांबाय। अब्ला नोंथांनि बै गोथार सानस्रि सोदोमस्रिनि बिखायाव गसंनानै समायखिरा लानानै बुंनाय बाथ्राफोरा ओरैनो जास्ट फर गावनि पलिटिकेल क्रेडिटखौ मोननो थाखायसो बुंफ्लानायमोन नामा? आरो जों दिनै बेखौनो फोरमान मोननो थांदों जेराव NDBनि A to Z जेंना जेथोखौ सुस्रांना होनायनि थांखि मोनसे पिस एग्रिमेन्ट खालामनाय जायो। बे पिस एग्रिमेन्ट खालामखांनायनि उनावहायबो गोबां NDB केडार्सफोरखौ न'निफ्राय हमना लांनानै जेलाव दोनहैफिनो आरो गोबां NDB केडार्सफोरा जोबथेसालियाव थानांफिनो आरो NDBनि गायसनगिरि मानगोनां रन्जन दैमारि सारखौबो जोबथेसालियाव दोनफिननाय जों नुनो मोनबाय। 5 बोसोर जे मानगोनां प्रमद बर' नोंथाङा जोंनि बे बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायनो मोनबाय, बे 5 बोसोराव बे बिटिसि काउन्सिलनि जा मोनसे पलिटिकेल पावार, बे पलिटिकेल पावारा नोंथांनि आखायाव थासेयावबो गोसो बायदि बाहायनो मोनाखैमोन। जायनि थाखाय गोसोआ जाय खामानिखौ मावनो लुबैयो बै खामानिखौ नोंथाङा गोसो बायदि मावनानै होनो हायाखै। जेराव मानगोनां प्रमद बर' नोंथांनि 5 इयार्स बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्ट सालायलांनाया आसाम स्टेटनि पलिटिकेल सिस्टेमजों गादब जानानै सालायहोजादोंमोन। आरो लोगोसे NDB फेमिलिनिफ्राय मानगोनां रनजित बसुमतारी बिथां, मानगोनां गबिन्द बसुमतारी बिथांमोना बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ 5 इयार्स सालायलांबाय। दिनै बेराफारसेथिं गोबां मानगोनां NDB ब्रादार्समोनखौ गावसोरनि रिहेबिलिटेसन गावसोरनि नांनानै थानाय केसफोरखौ उइथड्र खालामनांगौनि थाखाय गोबां दावराव दावसि खालामनाय जों ससियेल मिडिया प्लेटफर्मनि गेजेरजों नुदों। अब्ला दिनैयो गावसोरजोंनो ज' थाफानानै गावसोरजोंनो आखायाव आइजें लानानै हारिनि थाखाय ज' दावहा नांबोबाय, ज' हारिनि थाखाय स्ट्रागल खालामबोनाय बै जोहोलावजोफोरखो आखायाव पलिटिकेल पावार मोननानैबो माबोरैहाय नायख्लेंख्लें खालामनानै 5 इयार्स बे बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायलांखो? साननो गोनां बाथ्रा मानगोनां रायजो राजा आफा बिदा फंबायमोन। दिनै गोलाव सम स्ट्रागल दावहा नांबोनानै मोननाय बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमखौ सालायनो थाखाय सामलायहोनो थाखाय जोंनो सासे गोख्रों गोहोगोरा
गोख्रों गोसोनि लिडार दैदेनगिरि गोनांथि दङ। जागायजेननाय समावनो मानगोनां प्रमद बर' बिथांमोना देरहालांनाय माखासे केन्डिडेट्सफोरखौ दोनखोमा बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ दानो गोनां जानानै फैदों। अब्ला बै लिडार्सफोरनि बै पलिटिकेल पार्टिया बेसेबां गोबाव बे जोंनि बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव जोरगोन, जेराव बेनि मोनसे रोखा फोरमान महरै थांनाय 2025 बिटिसि बिसायख'थि, जाय थांनाय 2025 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों मानगोनां प्रमद बर' बिथांमोननि दैदेननाय इउपिपिएल पार्टिया अनलि सिंगल डिजिट 7थाल' सिट देरहासार जानो हादों। मानगोनां प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानानै जों बर' माहारिनि थाखाय बा दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखाय जेसेबांखिनि खामानि मावबोदों बै खामानिफोरखौ जों सेलुट खालामो, जों बरायो, जों दिनैसिमबो बाख्नायो। नाथाय मानगोनां प्रमद बर' बिथांनि बिबानाव थानाय समावनो, दैदेनबाय थानाय समावनो जों बर' हारिनि गोथार गणतान्त्रिक लामानि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनाय बे गोथार गणतान्त्रिक लामानि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टआ थांनाय 2027 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों बिटिआर एग्रिमेन्टनि एमअएसनि हेडिं लाइनाव कम्प्रेहेन्सिव एन्ड फाइनाल सल्युशन टु देयार डिमान्ड्स while keeping intact the territorial integrity of the state of Assam महर मोनदों। दा बेनि ओंथिया बेखौनो फोरमायदों जे बे आसाम स्टेटआ जाखिनि मेप बाउन्डारिफोरखौ लानानै आसाम स्टेट महर मोनदों, बे दानानै दोनखानाय थिनानै दोनखानाय आसाम स्टेटनि मेप बाउन्डारिफोरखौ जों एसेबो खहा खालामालासिनो, एसेबो बोफ्लेयालासिनो जों बेवहाय मिलिजुलि रायजो जाना थानोसै, थारमाने जों बर' हारिया। अब्ला बै 34 बोसोर सिगां, 35 बोसोर सिगां जों बे आसाम स्टेटआव बे जों बर' हारिनि सुथुर हारिफोरजों गोरोबना थानो थाखाय सोमावसारदोंमोन नामा? बे जों बर' हारिनि सुथुर हारिजों गोरोबना थानो थाखाय 5,000निबो बांसिन बर' जोहोलाव जोहोलावजोफ्रा जों बर' हारिनि थाखाय दावहा नांनानै गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ बावसोमलांदोंमोन नामा? जायनि थाखाय जानो हागौ मानगोनां प्रमद बर' बिथाङा दिनै गावनि पलिटिकेल केरियाराव बै 34 बोसोर सिगां, 35 बोसोर सिगांनि जालांनाय दुखुनि जारिमिननि बाथ्राखौ गोरलैयैनो बुंनानै पलिटिकेल इस्यु खालामनो हायो। जोबोद दुखुनि बाथ्रा, जेराव जों बर' हारिनि गोथार गणतान्त्रिक लामानि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टआ मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेनबाय थानाय समावनो बहाबा गोमानानै थादों। थिग बेफोरबायदिनो मानगोनां प्रमद बर' बिथांनि लिडारशिपजों इउपिपिएल पार्टिनि पलिटिकेल केरियारा जोबस्रांलांनोबो हागौ, जेराव बिनि मोनसे एग्जाम्पल, जोबोर गेदेर एग्जाम्पल, थांनाय 2025 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों अनलि 7थाल' सिट्सखौ देरहासार जानो हादों। 2020 मायथाइयाव इउपिपिएल पार्टिया मोनदोंमोन गासै मोन 12था, 2025 मायथाइयाव मोनदों गासै मोन 7था। दा बेफोरबायदि माखासे नुथायखौ लानानै आपकामिं 2030 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों मानगोनां प्रमद बर' बिथांमोननि दैदेननाय इउपिपिएल पार्टिया बेसेबां सिट्स लानानै देरहासार जानो हागोन, ना आपकामिं 2030 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों मानगोनां प्रमद बर' बिथांजों दैदेनजानाय इउपिपिएल पार्टिया पलिटिकेलि जोबस्रांलांगोन, बेखौ फैबाय थानाय समानो फोरमान होगोन। आरो जाय लिडारा एमएलए एमपि बिटिसिनि चिफ इएमजिएम जानो थाखाय सोमावसाराखै, सेपारेट स्टेट बड'लेण्ड जायागौमानि सोमावसारबाय थागोन होननानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि सिगाङाव बाथ्रा बुंना समायखिरा लादोंमोन, बे लिडारखौ जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव बे मोनसे पइन्ट्सनि थाखायनो जों पलिटिकेलि सापर्ट दा खालाम। गोजोन्थों, खुलुमबाय, जय बर' हारिनि, जय बर' बिमानि।